खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। रायजोआव दैबानाजों लोगोसे दाब दाब ओनसोलफ्राव हाग्रानि मैदेरनि उदखार बेबादिनो उदालगुरिनि भारत भुटान सिमानि खाटखुरियायाव हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा हरनि समाव गंसे नखराव न'खौ सिफायनायजों लोगोसे हाबनानै सासे उन्दुफुबाय थानाय आइजोखौ गाथारनानै जिउ फोजोबनानै गालाङो। मैदेरजों गाथारजानाय आइजोखौ फुंनि मुन्दा होनानै सिनायथिनो हादों। मैदेरजों गाथारजानायनि जाहोनाव आइजोनि देहानि आथिं आखाइफ्रा जनानै जायगा जायगा गोग्लैनानै थालांदों। बेनि अनगायैबो सोनाब गुवाहाटीनि रानि बेलगुरि ओनसोलावबो हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंफोरनि थाग्रा न'खौ सिफायनायजों लोगोसे न'नि माइ माइरंखौबो जानानै सिलिंखार खालामनानै गालांदों। हाग्रानि मैदेरनि उदखाराव मैरापुर, नालापारा, बिक्रमपुर बायदि ओनसोलनि सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। जेराव ओनसोलनि सुबुंफोरा हाग्रा बिफानखौ मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ फोजोबनो थाखाय खावलायहरदों। पटासिल पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सासे गुडलु दास मुंनि सिखावनिफ्राय गासै गं 24 मबाइल फनफोरखौ बोखांनो हायो। बेनि अनगायैबो बशिष्ठ पुलिस बिफानाबो गोख्रों संदाननायनि गेजेरजों सासे सिखावनिफ्राय गोबां खावनाय मुवा बेसादफोरजों लोगोसे गंनै स्कुटिखौबो बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बशिष्ठ पुलिस बिफाना सानमारि हाथिगाव ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर खावनाय मुवा बेसादफोरजों लोगोसे सासे रहित दास मुंनि सिखावखौबो खानो हायो। काजिरङा नेशनेल पार्कआव आरोबाव सासे सुरां सिखारिनि जिउ खहा। थांनाय हरनि काजिरङानि आगरातुरि रेन्जनि फानबारि बिड अफिसनि बेन्दोंआव थानाय पुलिस हाग्रा बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन जेराव बे गावलायनायाव सासे सुरां सिखारिनि जिउ खहा जायो। बे जाथायाव सुरां सिखारिनि गोथै सहजों लोगोसे गंसे हाथियारबो बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय सानाव काजिरङायाव सासे सुरां सिखारिया हाबखोमादोंमोन। बे हाबनायखौ काजिरङानिनो सासे मावफारिया नुनायनि उनावनो डिएफअ अरुण बिगनिसनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा सार्च अपारेशन खालामदोंमोन जेराव फानबारि हाग्रा मावख' ओनसोलाव हाग्रा रैखाथि बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि 10:30 रिंगासो समाव जादोंमोन बे गावलायनाय जाथाया। बे गावलायनायावनो सासे सुरां सिखारिनि जिउ खहा जायो। फिन आरोबाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमजों बेफ्रुहोनो हुमखि हरदों। मोनसे इमेलनि गेजेरजों सिनायनो हायै दुथां सुबुंफोरा बे हुमखिखौ हरदों। बे हुमखिखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिस बिफाना गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि इसिङाव नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। डिब्रुगड़आव सासे कंग्रेसनि सोद्रोमाखौ थैनानै दैयाव गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे थैनानै थानाय कंग्रेसनि सोद्रोमाखौ डिब्रुगड़नि महन आखारनि ब्रह्मपुत्रनिफ्राय बोखांनो हायो। थैनाय सुबुंखौ प्रसेनजित चक्रवर्ती होननानै सिनायथिनो हादों आरो बिखौ पल्टन बाजारनि डिब्रुजानि होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो कंग्रेसनि सोद्रोमाखौ बेबादि दैयाव गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। नाथाय मा जाहोननि थाखाय सोर आरो मानो बुथारखो बेनि सायाव दायो नायबिजिरनाया जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसामाव मिशन बांलादेशनि हेंथायै जेबो रोखोमनि इमोसनेलआ सोलिनाय नङा। रायजोनाङै बांलादेशिफोरनि हेंथायै सोलिगोन गोख्रों अपारेशन। रायजोआव मोनफ्रोमबो जिल्लायाव आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशनि हेंथायै आसाम पुलिसनि गोख्रों अपारेशन सोलिगोन। आसामाव सासेबो बांलादेशिफोरखौ दोननाय जानाय नङा। बेनि थाखाय आसामनि डिजिपि हरमित सिंआ रायजोनि गासैबो जिल्लानि एसपिखौ बिथोन होदों। आसामाव थानाय बांलादेशी सुबुंफोरखौ साफा साफायै सायख'नानै हमनो बिथोन हरदों डिजिपि हरमित सिंआ। फोरमायथिनो गोनांदि भारतआव आयेन बेरेखायै थानाय बांलादेशी सुबुंफोरखौ 30 साननि गेजेरावनो हमनानै दैथायहरफिननो मिरु सोरखारा बिथोन होनायनि उनावनो आसामाव मिशन बांलादेशी सालायदों आरो खना खनला बांलादेशी सुबुंफोरनि हेंथायै अपारेशन खालामदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला आसामाव बांलादेशनि हेंथायै अपारेशन खालामनाया गोख्रों जागोन। नाथाय बेराफारसेथिं आसामाव बांलादेशीफोरखौ नागिरनानै अपारेशन खालामनायनि हेंथायै गुबुन गुबुन मुसलमान आफादफोरा बांलादेशीफोरखौ नागिरनायनि मुङै आसामनि थागिबि मुसलमान सुबुंफोरखौ टार्गेट खालामदों होननानै गोख्रों खुद्रिद सारनायखौबो नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव मैया बिकसित आबाद संकल्प अभियानखौ मावखारि महरै बेखेवदों। बे हाबाफारिखौ क'क्राझार सानजा एसटि बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि बिथांमोना जयै बेखेवनानै होदों। बे फोसावनायनि गुबै थांखियानो जादों आबाद जौगाथायखौ बांहोनाय आरो आबादारिफोरजों थोंजों सुंजाबनायखौ गोरलै खालामनाय। मख'नो गोनांदि भारत सोरखारनि आबाद आरो आबादारि अनसाय मन्थ्रि बिफाननि बिथोन होनाय बादिब्ला बे हाबाफारिनि बाहागो महरै जिल्लानि गासैबो जौगाखां ब्लकफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव जथुमफोर खुंनाय जादों। बे फोसावनाया 29 मेनिफ्राय 12 जुन 2025 जागोन आरो बेखौ आबाद बिगियान मिरु क'क्राझारआ आसाम आबाद मुलुगसोलोंसालि आरो आबाद जुनाद फाहामथाय डेयरी जौगाथाय ना फिसिनाय बिफानजों लोगोसे आसाम रायजो गामियारि जिउ राहा मिशनजों लोगो नांनानै खालामदों। मख'नो गोनांदि हाबाफारिनि गेजेरजों गिबि जथुम्माया क'क्राझारनि बिसमुरियाव थानाय सानजा मालिगाव भिसिडिसिनि मावख'नि सावराय जथुम नुब्लाङाव जादोंमोन। बे हाबाफारियाव जिल्ला आबाद मावख'गिरि दिगन्त थापा, एएसआरएलएम बिथांखिनि मावख'गिरि बिचित्रा बिरजय नार्जारिजों लोगोसे गोबां जायगानि आबादारिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।